खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बे समाव ईरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि सायाव मोनसे गिदिर आपडेट होनो आवगायदों। ईराननि फिन गिख्रंथाव गाग्लोबनाय। इजराइलाव ईराना फिन गिख्रंथावै गाग्लोबदों। ईराननि सायाव आमेरिकाया गाग्लोबनायनि सायाव फिन खिथेर होखारदों ईराना। आमेरिकाया गाग्लोबनाय गोरोन्थिनि थाखाय गिख्रंथाव खिथेर लादों ईराना। इजराइलनि गोबां सहरफोराव ईराना गोबां मिसाइलजों गाग्लोबदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों, जायनि थाखाय इजराइलाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। नंगौ, सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला ईराना गासै 40निबो बांसिन मिसाइलफोरजों फिन गाग्लोबनाया जागायदों, जायनि जाहोनाव इजराइलनि गोबां बिल्डिंफोरा सेवहांगार जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला ईराना गिबि खेबनि थाखाय खाइबार मिसाइल बाहायनानै इजराइलनि मसाद मावख'आव गिख्रंथावै गाग्लोबदों। बेनि अनगायैबो ईराना इजराइलनि जाहाज गाथोन नोगोरावबो गिख्रंथावै गाग्लोबदों। इजराइलनि बेंगाजियाव बिरखं गाथोन साखाथियावबो गिख्रंथावै गाग्लोबदों ईराना।